हेलौ लोगोफोर, आं दिनै कुइसन चेलेन्ज भिडिअ लाबोदों आरोना। सोर एन्सार बुंनो हायो, सोरनि दिमागा माबायदि बेखौ नायनो थाखाय लाबोदों आरो आङो। बेखायनो नोंथांमोना कमेन्टआव लिरना हर एन्सारखौ। जुदि जायाखैब्ला आं नोंथांमोननो उनावहाय कमेन्टआव आङो लिरना हरफिनगोन एन्सारखौ। दा फार्स्ट कुइसन नाम्बारा बेनो जाबाय एनि मा देशआव गोसोम बिबारखौ मोनो आरोना, माबे देशआवहाय गोसोम रस बिबारफोरखौ मोनो आरोना। नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरदो एन्सारखौ, आं नायगोन। आरो बि नाम्बार कुइसन, मा दाउखौ मोनानि राजा होननानै बुङो ना? मोनायाव जि बिराद राजा जायो दाउआ ना, माबे दाउआ? बे दाउनि नामखौ नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरदो। जायाखैब्ला आं नोंथांमोननो उनावहाय एन्सारखौ आं कमेन्टआव लिरना हरफिनगोन ना। नाम्बार सि कुइसन ना, बेबो इम्परटेन्ट ना। साइकेल सलायबा मा बेमार जायो ना? बोरैबा साइकेल सलायबा जोंहा बेमारफोर सोमजियो बोरैबा ना। ओंखायनो नोंथांमोना माबे बेमारा जायो नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरदो आरो एन्सारखौ। जुदि हायाब्ला माने जायाखैब्ला आङो नोंथांमोननो बेखौबो कमेन्टआव लिरना हरगोन आरोना, जाहाथे नोंथांमोना गासिबो मोनथिनाय बायदि ना। जोंहा बेफोरबायदि कुइसना गुबुनाव फैबाय थायो, बेखायनो नोंथांमोना मिन्थिना लानाया साबसिन। बेखायनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट हो आरोना। आं नोंथांमोननि एन्सारखौ खोन्थाहरगोन।